माखासे ससियेल मिडियायाव एक्स एनडिपिफोरनि बिथांमोना साननैसोनि सिगां बीजेपी सरकाराव बिथांमोना जयेन जादों। बेखौनो आंनि गोसो गोरबोजों खावलायो साफ्रोमबो एक्स एनडिपिफ्रा 26नि सिगां जाय दोलोआव थाङा मानो बर'नि माखासे जौगानाय खामानिफोरनि थाखाय एक्स एनडिपिफोरनि जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिपिफोरनि केसनि बेफोरनि जेंनाखौ जाहाथे 26नि सिगां मदिनि अननाय बीजेपी सरकारनि माखासे गोहो खुंथाय गावसिनि गोहो खुंथायाव थाफिननो माखासे बिथांमोननि नाजानाय बेबायदि समाव बिथांमोनजों माखासे साफ्रोमबो एक्स एनडिपिजों लोगोसे ट्राइबेल हारिया बा बर' हारिया साफ्रोमबो बर'नि जौगानाय खामानिफोरखौ जाहाथे माखासे सावरायनानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो आरो लोगोसे एक्स एनडिपिफोरनि मोजां खामानि मावनो थाखाय बिथांमोनजों मोजाङै सावरायलायनानै जेरावखि थाङा सोरबा बीजेपी सरकाराव थाङा मानो सोरबा इउपिपिएल सरकाराव थाबाबो सोरबा BPF हान्जायाव थाया मानो सोरबा कंग्रेसाव थाया मानो साफ्रोमबो एक्स एनडिपि साफ्रोमबो ट्राइबेल हारिया खौसे जानानै जाहाथे बीजेपी सरकारखौ सरकार गोहो खुंथायाव फैयोब्ला 26नि गोहो खुंथायखौ लानानै बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे नर्थ इस्टनि गुबुन रायजोफोरखौ जौगालुनि थाखाय खामानि मावनो गोनां माखासे राजखान्थि हान्जानि खामानि मावनो गोनां ट्राइबेल हारिनि खामानि मावनो गोनां एक्स एनडिपिफोरनि जोबथेसालियाव थानाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ उदां खालामनायनि थाखाय साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरनि केसनि जेंना एक्स एनडिपिफोरनि माखासे थांनानै थानाय नखर गोहो खुंथाय बेफोरनि फारफ्रोमबो जाहाथे बयबो जेरावखि थाया मानो बीजेपी सरकार फैया मानो गुबुन सरकारा थाया मानो साफ्रोमबो जेरावखि थाया मानो भारत सरकार आसाम सरकारजों स्ट्रं बयबो स्ट्रङै सावरायलायनानै गावबा गाव माखासे खामानिफोरखौ मावलाङोबा बयबो गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि समाव सोरबाया मानो एक्स एनडिपिफ्रा गावनि आंगो लोगोफोरनि जोबथेसालियाव बिथांमोनखौ आलाय सिलाय दोननानै जायफ्रा आलाय सिलाय केसनि जेंनायाव दिनै हा हु फाननो गोनां जादों जायफोर माखासे नखर सलिनो गोब्राब जादों बिथांमोनखौ नागारनानै बीजेपी सरकाराव मानो हाबखो माखासे रायजो राजाफोरनि सायाव माखासे सोंलु फैदों। बिनि थाखायनो आं स्पष्ट जाय बिथांमोना बीजेपीनि गोहो खुंथायाव थांदों बिथांमोनाबो जाहाथे गावनि आंगो लोगोफोरनि गावनि आंगो दैदेनगिरिफोरनि समाजनि खामानि मावनो थाखाय माखासे 26नि सिगां बीजेपी सरकारनि दिल्ली सरकारनि गुवाहाटी सरकारनि आरो बिटिआर सरकारनि गोहो खुंथायाव जाहाथे सावरायलायनानै माखासे खामानिखौ पावारखौ लाबोलायनो हायो बिथांमोनाबो गोसो होलायनाया मोजां आरो जायफोर बर'नि मोननै राजखान्थियाव थाया मानो आरो जायफोर माखासे गुबुन राजखान्थियाव थाया मानो बयबो ट्राइबेल हारिनि थाखाय गावनि बर' हारिनि थाखाय आरो एक्स एनडिपिफोरनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो बयबो गावजों गाव माखासे पार्टिखौ लानानै गावजों गाव माखासे दाङाबाजि जानायनि जाहाथे गोजोन थासारियाव खामानि मावलांनो हायो। जेरावखि थाया राजखान्थि हान्जाया मोनसे नखर आरो खौसेया मोनसे नखर आरो गावनि ट्राइबेल हारिया मोनसे नखर बिनि थाखायनो साफ्रोमबो एक्स एनडिपिफ्रा गावनि नखरखौ जाहाथे नाहरो गोहो खुंथायखौ नागिरो बिनि थाखाय आं साफ्रोमबो एक्स एनडिपिफोरखौ गावनि आंगो लोगोफोरनि थाखाय जोबथेसालियाव थानाय गेदेरमा दैदेनगिरि साफ्रोमबो सिनियर जुनियर बिथांमोननि थाखाय जेरावखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो बयबो बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय बयबो माथो होनांगौ साफ्रोमबो राजखान्थि हान्जायाव थाया मानो बयबो बर' हारिनि माखासे जौगालु खामानिफ्राव माथो होनांगौ हारिनि माखासे जायफोर माखासे सिमा बारायनाय बर' हारिनि माखासे जौगालु खामानिफोरखौ साफ्रोमबो
पार्टियाव थाया मानो माथो होयोबा जोंनि बर' हारिया अरायसम आवगायलांगोनखौ बा जौगालुखौ जों नुहुरो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला आं आखाइ खबजबनानै बयनावबो निमाहा बियो।